खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो। नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। गोलाव समनिफ्रायनो रां जाख्ल'नायनि थाखाय द्वितीय दीपक पाटवारीखौ हमबाय। बङाइगाव जिल्ला हान्थामेला बिफान मावख'नि द्वितीयमोन दीपक पाटवारीया। नाथाय गोबां रां जाख्ल'नायखौ नोजोर होनानै सासे सुबुङा आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम दीपक पाटवारीनि हेंथा राहा लानो थाखाय लिरहरनायनि उनावनो दीपक पाटवारीखौ एरेस्ट खालामबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला दीपक पाटवारीया थांनाय 4 दान सिगांसो बङाइगाव जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'आव जयेन जाफैदोंमोन। नाथाय बिथाङा जयेन जाफैनायनि उननिफ्रायनो गोबां गारिफोरखौनो नंखाय रेजिस्ट्रेशन बानायनानै होनायनि मुङाव गोबां रां लुथिदोंमोन। जेरै BS4 गारि जाय भारत नाङैनो बन्द जाखाबाय, बेफोर गारिफोरखौबो बिथाङा रेजिस्ट्रेशन खालामनानै रां लुथियोमोन। गिबियाव गुबुन रायजोआव रेजिस्ट्रेशन खालामोमोन, बेनि उनाव फिन बङाइगावआव रेजिस्ट्रेशन खालामनानै रां लुथियोमोन। बेबायदिनो गासै 417सो गारिफोरखौ नंखायै रेजिस्ट्रेशन खालामनानै रां लुथिदोंमन द्वितीय बिथाङा। आरो बिथांनि बे खामानियाव माखासे दालालफोरा मदद होदोंमन। न'आव थानानैनो बेफोर खामानिखौ मावोमोन दालालफोरा। दा दालालफोरखौबो पुलिसा हमदों। दालालफोरा जाहैबाय मुस्ताफा आहमेद आरो आयुब हुसैन। YBY अनलाइन ट्रेडिं एप, जाय एपनि सोमोन्दै बारा बुंनांगौनि गोनांथि गैया। थांनाय बावैसो सान सिगां जोंनि आफां आसामाव गुबैयै बर'फोरनि गेजेराव गोबां गोसारदोंमोन YBY अनलाइन ट्रेडिं एपआ। जाय एपआव एसे रां दोनोब्लानो गोबां रां मोननायनि लब दिन्थिनाय जादोंमोन आरो बे गोबां रांखौ मोननो थाखायनो बोलि जानो गोनां जादोंमोन सरासनस्रा रायजो राजाफोरा। माखासे सान सिगां YBY एपखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेबो जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन जोंनि गेजेराव। दा YBY एपखौ लाबोग्रा गहपुरनि सासे फोरोंगिरि मिथिंगा नार्जारिजों लोगोसे अनिराम बसुमतारीखौ CIDआ हमबाय। फोरोंगिरि मिथिंगा नार्जारियानो फोरोंगिरिनि WhatsApp ग्रुपनि गेजेरजों टारगेट खालामनानै बा थांखिनानै YBY एपखौ गोसारहोग्रोदोंमोन होननानै फोरमायथिदों। जायनाखि रायजोनि खना खनला जायगाफोराव अनलाइन ट्रेडिं एपनि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोरखौ लुथिनाया गोबां बांदों, बेनिखायनो CIDआ दा बेनि सायाव गोख्रों जादों बा अनलाइन ट्रेडिं एपनि सायाव गोख्रों जादों। नोंथाङा दासिमबो आधार कार्ड एप्लाइ खालामाखै नामा? जुदि आधार कार्डनि थाखाय दासिमबो एप्लाइ खालामाखै, अब्ला नोंथाङा गोख्रैनो एप्लाइ खालामदो। मानोना 1 अक्ट'बरनिफ्राय गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजोंसो आधार कार्डखौ मोननो हासिगोन। बेखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय गोख्रों नायबिजिरनायनि उनावसो आधार कार्डखौ होनाय जागोन आरो रायजो सोरखारा होयोब्लासो आधार कार्डखौ मोननो हागोन, नङाब्ला मोननाय नङा। बेनि थाखाय भारत सोरखारा मोनफ्रोमबो रायजो सोरखारनो मोनथायखौ होखाबाय होननानैबो फोरमायथिबावो। गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेसेबां सुबुं अनजिमा दं, बेनिख्रुइ बांसिन सुबुङानो आधार कार्डफोरखौ मोननो हादों बा आधार कार्ड लादों। बेनिखायनो जाहाथे भारतनि नोगोरारिफोराल' आधार कार्डखौ मोननो हायो, बेनि थाखाय 1 अक्ट'बरनिफ्राय गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजोंसो आधार कार्डखौ होनाय जासिगोन आरो बेनि थाखाय साननैसोनि उनावनो SOPखौ फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिबावदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि बरपेटायाव 103.48 जौखोन्दो आधार कार्ड मोनदों, धुबुरियाव 103.48 जौखोन्दो आधार कार्ड मोनदों, मरिगावआव 100.78 जौखोन्दो आधार कार्ड मोनदों, नगावआव 100.48 जौखोन्दो आधार कार्ड मोनदों। बेबायदिनो माखासे जिल्लाफोराव सुबुं अनजिमानिख्रुइ बांसिन जौखोन्दोआनो आधार कार्ड मोनदों। बेनिखायनो एबारनिफ्राय अदेबानि 1 अक्ट'बरनिफ्राय आधार कार्ड होनायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन। खालि टि गार्डेनावल' बे गोख्रों आयेना जानाय नङा होननानैबो फोरमायथिबावदों। 1 अक्ट'बरनिफ्राय आधार कार्ड एप्लाइ खालामोबा NRCनि एप्लाइ खालामनाय नाम्बारखौबो होनो नांगोन होननानैबो फोरमायथिबावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। BPF आरो UPPL ज' जामारोब्ला BTCखौ सोर दैदेनगोन आरो BTCनि चिफआ सोर जागोन? प्रमद बर' ना हाग्रामा महिलारी? प्रमद बर'आ जुदि BTCखौ सालायनो हानायमोनब्ला हाग्रामा महिलारीनि मानो गोनांथिमोन? बे सोंथिखौ खालामदों बिक्रम दैमारिया। जायनाखि BTCआ खैफोदाव दंसै होननानै दिपेन बर'आ बर'नि दैदेनगिरिफोरखौ ज' जानो थाखाय खावलायदों आरो बेनि उनावनो ज' जानो थाखाय सावरायनायबो जादों। बेनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिक्रम दैमारिया। बिथाङा बुंथिदों दि खौसेथिनि राव बुंनानै BPFखौ फोजोबस्रांनो थाखाय सिगांनि समाव नाजानाय बायदि जाहाथे जाबावा। बिटिआरखौ दा सोरबाया सासन खालामनो नागिरदों। प्रमद बर'आ बिटिआरखौ लाबोनाय हिसाबै प्रमद बर'नो गोख्रोङै सालायनो होनो नांगौमोन। नाथाय BJPखौ आर'नाइ सोनानै लाबोग्राया प्रमद बर'आनो। मोनफ्रोमबो खामानियाव UPPLनि दैदेनगिरि EM बा प्रमद बर' बिथांमोनहानो
आर'नाइ सोनानै गावसोरनो खैफोदखौ लाबोबाय। दिनै बर' रायजो राजा आरो BTCखौ खुंनायाव खहा लोरबां जानायखौ नुनानै दिपेन बर'आ खौसे जानो थाखाय खावलायदों। नाथाय थांनाय दान मोननै मोनथाम सिगांसो बर'नि बिजाथि BPFनो भट दाहो, BJPनि बिजाथि दिलीप सयकियानो भट हो, बिथाङासो जोंखौ रैखाथि होगोन आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंगोन होननानै बुंनाया सोरमोन? ससियेल मिडियाआव बुंनायनि अनगायैबो नखर नखर थांनानै बुंहैदोंमोन। बेबायदि बुंग्राया एबसु बा दिपेन बर'आनो नङामोन नामा होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो नबकुमार सरनियानि बेलायावबो 10 बोसोर जोंखौ सासन खालामदों, 1 बोसोर बा 5 बोसोर गोरोन्थि जानो हागौमोन। नाथाय बै समाव प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि लानानै दैदेननाय समाव BPFखौ लोरबां खालामनो थाखाय आरो BPFनि सिनस्रिखौ सिफायनो थाखायनो बिथांनि दैदेननायाव खामानिया जादोंमोन। बिथाङानो बुंदोंमोन दि जों देरहानो हायाब्लाबो BPFखौ फेजेननो हायो होननानै। अब्ला गोरोन्थिया सोरनिमोन होननानै सोंथि खालामबावो बिथाङा। हाग्रामा महिलारि बा BPFखौ फेजेननानै हारिखौ बेसेबां अलखदाव खोख्लैखो, जायनि थाखाय दिपेन बर'आ दा गावनो बुंबाय BTCआ अलखदाव, बेनिखायनो खौसे जानांसिगौ। बिथांनि बे बुंनायखौ बरायो होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'नि सोरखारावनो गासैबो बायफ्लेदों, बिटिआर गोरोबथानि मोनसेबो दफाया जाफुङाखै। बे सैथोखौ प्रमद बर'आ जुदि गनायाब्ला आरो आंनि थाखायनो BTCआ खैफोदाव आरो BTCआ लोरबां जाथों होननानै गनायाब्ला ज' जानो थाखाय सावरायनाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। प्रमद बर'आ गाव सालायनो हायैनि थाखायनो हाग्रामा महिलारिखौ थोंजोङै बा खेंसालियायै हांख्रायहरनाय बायदि जादों। नाथाय जाय राजाया गावनि रायजोखौ बेंनो आरो रैखाथि होनो हायाखै आरो लोरबां जादों, जायनि जाहोनाव गुबुना हाबफैनानै जाफैदों आरो लुथिफैदों, बेबायदि राजाखौ सोलायनाया रायजो राजानि बिबान होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। 4 बोसोरल' जानाय गंसे बिल्डिंआ बायग्रुबदों, जायजों 7-8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 28आनो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। मेडिसिननि गुडाउन हिसाबै बाहायदोंमोन बे 4 थालानि बिल्डिंखौ, जेराव मेन्टेनेन्स बा फाहामनायनि खामानि जानायजों लोगोसे गुडाउन सिङाव खामानि मावग्राफोरा मावगासिनो दंमोन। बे समावनो बिल्डिंआ बायग्रुबदों, जायजों 7-8आ जिउ खोमानो गोनां जादों आरो 28आ गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। बिल्डिंआ बायग्रुबनाय लोगो लोगोनो SDRFनि हान्जाया फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जायफोर बिथांमोनहा जोखोम जादों बिथांमोनखौबो देहा फाहामसालि फारसे दैथायहरनायनि हाबाखौ मावदों। उत्तर प्रदेशनि लखनौआव जादों बे जाथाया। बायग्रुबनाय बिल्डिंआ 3 थालानि बिल्डिंमोन। रायजोआव दा कंग्रेस दोलोआ गोख्रों जाबोनो हमदों। बेनिखायनो मोनसे समाव न' गारनानै थांनाय दैदेनगिरिफ्रा कंग्रेसनि आथिं हमफैफिननायखौ नुनो मोननाय जादों। MP गौरब गगैनि दैदेननायाव कंग्रेस दोलोआ सिगांनिफ्राय दा गोख्रोंसिन जाबाय। बेनिखायनो कंग्रेसनिफ्राय TMCआव थांनाय कंग्रेसनि बारग' आफादगिरि रिपुन बराया दा कंग्रेस दोलोआव हाबफैफिनबाय। राहुल गान्धी आरो माल्लिकार्जुन खारगे बिथांमोनहा बजाबफिननायखौ लानानै बिथांमोननिसिम साबायखर बावदों रिपुन बराया। लोगोसे आसामनि कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानिसिमबो साबायखर बावदों। खर'सा आसामनिफ्राय लानानै आफां आसामसिम BJPखौ गैया खालामगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। जरहाटआव MP गौरब गगैनि दैदेननायाव BJPनि दखलखौ सिफायखाबाय आरो आफां आसामसिमबो BJPनि दखलखौ सिफायगोन होननानैबो बुंथियो बा BJPखौ गैया खालामगोन होननानै बुंथियो रिपुन बराया। BJP दोलोआ मुस्लिमफोरनि हेंथा थांखि लाबोनाय बा साननाय हनायखौ सोलायनानै बिसायख'थियाव देरहानायखौ नोजोर होनानै साबा मुस्लिम बिजाथिनि मुं फोसावदों। फोरमायथिनो गोनांदि जम्मु एन्ड काश्मीराव 18 सेप्तेम्बरनिफ्राय बिधानसभा बिसायख'थि जागोन। 18 सेप्तेम्बर, 25 सेप्तेम्बर आरो 1 अक्ट'बर गासै मोनथाम खोलोबाव बिधानसभानि बिसायख'थिनि भट होनाय जागोन आरो 8 अक्ट'बराव फिथाइ फोसावनाय जागोन। गासै मोन 90 बिधानसभा मासि दं जम्मु एन्ड काश्मीराव। बेनि मादाव साबा मुस्लिम बिजाथि होदों BJP दोलोनिफ्राय। थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव PDP पिपल्स डेम'क्रेटिक पार्टिया गासै मोन 28 मासियाव देरहासार जानो हादोंमोन, जेराव BJP दोलोआ मोन 25 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। जम्मु एन्ड काश्मीर नेशनेल कनफारेन्सआ मोन 15 आरो कंग्रेस दोलोआ मोन 12 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। साबा मुस्लिम बिजाथिफोरनि मुङा जाहैबाय इद्रिस कारनाही, गुलाम मोहम्मद मीर, आब्दुल रशीद खान, नासिर आहमद लन आरो फकीर मोहम्मद खान। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो D फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो D फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों।
मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरिनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन। नाथाय डि फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव एपिसि आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा। लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।